दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्मआ। हाथियार लाखिनाय रांखान्थि हेफाजाब होनायनि दायाव हितेश बसुमतारी, दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारिखौ हमदों। क'क्राझारनि एडिशनेल एसपीआ बुंदों बिसोर साथामखौ गोदान उदखारि आफाद दानायाव लोब्बा थानायनि थाखाय हमदों। क'क्राझार पुलिसनि हरखाब हमनायखौ नखर आरो गुबुन गुबुन आफाद दोलोआव फाव फान्दायनाय होननानै बुंदों। बाक्सा जिल्लानि सोनाब ज' फादं गुदि फरायसालियाव सासे फोरोंगिरियानो फोरोंथाय होनायाव फरायसाफोरनो थोजासे नङा। रुंसारि कनिका बर'नि गोथार सारादुखौ गाबोन 8 जानुवारियाव नखरजों लोगोसे एबसुआ जथाय खुंफुंगोन। इउबिपिअनि दैदेनगिरि बादल मोसाहारिया बुंदों गोलाव बोसोरनि उनावबो कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनाफ्रा बोस्रांजायाखै। खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालिया जथुमाया कलाक्षेत्रआव सानथामनि हाबाफारिजों गाहामै जोबलांबाय। सनितपुर आरो बिश्वनाथखौ थाबैनो बिटिआरआव सोनांगौ बुंदों इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। क'क्राझारनि गौरां गोजौ फरायसालियाव 90 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ खुंदों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।